हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव लोगोफोर जों नै दा आं टेराबेसखौ देखायनोसै बेजों लोगोसे जोंनि मैखुन गायनायखौबो देखायनोसै आं नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय। आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथिसेंग्रा आबाद मावग्रा मावथिसेंग्रा आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिख्ला आबाद मावग्रा आइजो सिख्ला बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हानजा मेंनो रोङै मावथि हानजा La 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 मैयाथ' जा सायोमोन दांबानो एसे अननाया आदै दिनै एसे माबासिन जायोथ' साबसिन मोनदों मैया एसे बुनाय बायदि नुदोंमोन मोदोमखौ गुरै गुरै नुदों दिनै एसे राफोद आराम नुबाय।